उरला पुतला चेनेलाव गासैखौबो बरायबाय। लोगोफोर माबोरै दङ? आसा खालामो गासैबो आंनि उरला पुतला चेनेलनि फेमिलिफोरा मोजाङैनो दङ होननानै। लोगोफोर आङो दिनै बेखौनो बुंनो सानो जे थांनाय साननैनि सिगाङाव आङो मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअआनो कुइसन भिडिअमोन आरो बे भिडिअआव आङो बेखौनो बुंदोंमोन जे बुंनायजों लोगोसे नोंथांमोननिफ्राय आं सापर्ट नागिरदोंमोन, नोंथांमोननिफ्राय आङो कमेन्ट हास्थायदोंमोन जे खाफालनि लिरनाय भिडिअखौ लाबोफिननांगौ ना हावरिया फिसाज्लानि मोजां मोननायखौ लाबोफिननांगौ होननानै आङो गोबांनाव सोंदोंमोन आरो नोंथांमोना बेबायदिनो आंनो थारैनो रिप्लाय हरदों जे गोबाङानो खाफालनि लिरनाय भिडिअखौनो नायफिननो नेनानै दङ आरो खाफालनि लिरनाय भिडिअखौ मोजां मोनो आरो बेखौनो नायफिननो गोबाङानो गोसो दंबावो होननानै आं बुजिनो हादों। स' गोबाङानो आंनि खाफालनि लिरनाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो बेखौनो हास्थायफिनदों। स' बेनिखायनो आङो दिनैनिफ्राय खाफालनि लिरनाय भिडिअखौनो लानानै फैफिननो होननानै आङो फैफिनबाय। गाज्रि दामोन आरो गोरोन्थि दाबुजि जे खाफालनि लिरनायखौ फोजोबखानानैलाय आरो मानोथो लाबोफिनखो होननानै। स' लाबोफिननायनि गुबै जाहोनखौ आङो दाखालिनि भिडिअआव खोन्थाखाबाय जे मानो आङो खाफालनि लिरनायखौ दोनथ'नानै हावरिया फिसाज्लानि मोजां मोननायखौ लाबोनो गोनां जादोंमोन। जुदि सोरबाफोर उल्टां फाल्टां गोनो गोथो मोनदोंब्ला थांनानै आंनि भिडिअखौ नायहैनो हागोन आरो बुजिनो हागोन। जे आसा खालामो आङो दिनैनिफ्राय खाफालनि लिरनाय भिडिअखौ लानानै फैफिनबाय जाहाथे जेबो उगुल थुगुल उल्टां फाल्टां बुजिफिना आरो उल्टां फाल्टां जाहाथे आंनो कमेन्ट हरफिना। आसा खालामो आङो गासैबो बुजिलायगोन आरो गासैबो आंनि बे गोदान भिडिअ लाबोनायखौ सापर्ट खालामगोन होननानै आङो फोथायो। बिदिब्ला खाफालनि लिरनाय भिडिअखौ आं लानानै फैफिनबाय। स' नायगिरिफोरा आंखौ सापर्ट खालामदो, लाइक कमेन्ट होदो आरो आंनि चेनेलखौ सोरबा जुदि दिनैसो गोदान मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला दे लोगोफोर। बिदिब्ला फैदो जोङो दिनैनिफ्रायनो जों आखौबा स्टार्टिं खालामनोसै। बिदिब्ला फैदो नायलांदोनि। ओइ आब' नै आं नोंनो दै गुसु लानानै फैदों, लोंफैग्रो आब' दैखौ। नों दै गुसु लानानै फैदों? औ आब', बोथोरा दिनै जोबोर सान्दुं गोसा। बिदि सान्दुं गोसायाव जोबोर दै गाङो। आं बेनिखायनो नोंनो लाबोनानै होफैदों। आब' नों गोबां मेंबाय जानांगौ। आं दसे हाखौ जावनोसै दे, नों जिरायथ'दो। आब' मा जादों आब'? आब' ना सान्दुं गोसायाव नों हा जावबाय थानायासो खर' गिदिंबाय नामा? आब' थौ आं नोंखौ हमनानै न'सिम लांनि। नङा रुमबां, आं खर'बो गिदिङाखै, आं जेबो जायाखै। आं गोसोखौ बोरैबा मोनदों। रुमबां, आं दिनै मानोबा गोसोखौ बोरैबा मोनदों। आं दिनै आइखौ जा गोसोखांदों। मा आब'? आइखौ गोसोखांदों? नोंनि आइ दङ जानो? आंथ' नोंनि आइ दं होननानै मिन्थिया। औ रुमबां, नों मिन्थिनाय नङा। आंनि आइ दङ। आंनि आइ दङ। दिनै मादार्स डे नङा होनबा? दिनै बिमा बिफाखौ सिबिनाय सान नङा होनबा? आं बेनिखाय दिनै मानोबा गोसोआ आइखौ जा गोसोखांदों। आब' नोंनि आइ दङब्ला आरो नों दिनै नोंनि आइखौ जोबोर गोसोखांदोंब्ला थांना नोंनि आइनि सेराव नोंनि आइखौ नायनानै फै। जानांगौ माबाफोर जादों खोमा, बेनिखायनोसो नों जोबोर गोसोखांदों दिनै नोंनि आइखौ। थां आब', नोंनि आइखौ नों लोगो हमनानै फै। एफा सान्दुंआलाय दिनै नों खदालसो जावनानै दङ, आं मावसिगोन दे। नों लोगो हमनानै फैथां आब' नोंनि आइखौ। रुमबां, आंनि आइ दङ, नाथाय आइया बबेयाव दं आं मिन्थिया। आइया बबेयाव दङ आं मिन्थिया रुमबां, नाथाय आइया दङ। रुमबां, दा आंनि आइखौ आं बबेयाव मोनगोन? आइया आंनि थाखायनो सानसे समाव बियो आंनि गाज्रि आखलनि थाखाय बियो लाजि मोननानै
न' बां गामि आरो आंखौबो नागारनानै बियो बबेबा जायगायाव ओंखारलांबाय। दा बबे जायगायाव दंहैयो, माबोरै दंहैयो, आं जेबोखौनो मिथिया आंनि आइनि सोमोन्दै। आं दिनै आइखौ जा गोसोखांदों। आं फिसा जानानै आइखौ आं जोथोनै लाखिनो हायासै। दिनै आइया आंनि खाथियाव थायोमोनब्ला आइनो माबा मोनसे फिसाबाबो गिफ्ट होनानै आइनि आथिं हमनानै खुलुमगौमोन। नाथाय दिनै आइयाथ' आंनि सेराव गैया। जोबोद गोसोखांदों। आं दा आइखौ माबो लोगो मोनगोन? बहा दं आंनि आइया? नंगौना आब'? बिदिब्ला नोंनि जिउआवबो गोबां दुखु दङ। नोंखौथ' आङो सानफ्रोमबो मिनि खुसि, मिनि हाले हाले गोजोननाय रंजानायाव थायोखायनो आं नोंखौ सानो नोंहा जेबो दुखु गैया खोमा मालाय होननानै। नाथाय माथो आब' नोंहाबो जा दुखु दङ ना? रुंबां, मानसिफोरनि नुनायाव जोबोर मिनि खुसि थायो आङो। सोरबा सोरबा आंखौ सानो नुनानै बे हिन्जावहा एसेबो सिन्ता गैया खोमा होननानै सोरबा बुंनो हागौ, सोरबा साननो हागौ बे हिन्जावनाव दुखु होननायानो फैया खोमा। मानसिफोरनि नुनायाव आं बेबायदि थायो। नाथाय मानसि जानानैलाय सोरनि जिउआवथो दुखु गैयालासिनो थायो? दिनैसिम बेबायदि मानसि उजियाखै खोमा जे सोरनिबा जिउआव दुखु फैफेरै, आनजाद फैफेरै रावनि जिउआवबो गैया खोमा। बिनानाव, दङ, आंहा गोबां दुखु दङ। गावनि बिमानि थाखाय आरो दा गावनि फिसानि न'खरनि थाखाय गोबां दुखु दङ। नाथाय सोरनो खोन्थानो दुखुखौ? दानि जुगाव माखासे गावनि दुखुफोरखौ सोरनोबा खोन्थायोब्ला मालायफोरा मिनियोसो। गावनि दुखुखौ मालायफोरनो खोन्थायोब्लाबो रावबो नोंनि दुखुआव हेफाजाब होआ। आरो माब्लाबा गावनि दुखुखौ मालायनो खोन्थानायाबो मालायफोरजों रायखोमा जायोसो। बेनिखायनो आं रावनोबो खोन्थाया। नाथाय दिनै बे बिमा सिबिनाय सानाव बिमाखौ जोबोर गोसोखांनानै नों सोंनायखाय आं नोंनो खोन्थादों। आब', बिदिब्ला नोङो नोंनि आइखौ मानो नागिरा? नोंहा जुदि नोंनि आइनि सायाव एथ' अननाय दङब्ला, नोंनि आइखौ नों जुदि खाथियाव हास्थायोब्ला, नोंनि आइखौ नोङो नागिर आरो नोंनि सेराव लाबो। नोंगौ रुंबां, नों थिगखौनो बुंदों। आं आंनि आइखौ नागिरनानै आंनि सेराव आं लाबोथारगोन सानसेब्लाबो। मा? हेपि मादार्स डे मा। आइ लाभ इउ मा। औ आइ सना, लाभ इउ। फिसा, नों मानो फैयाखै दिनै न'आव? नों हेपि मादार्स डेखौ मबाइलावसो मानि हरबाय। एथ' खाथियावनो थानानै मानो फैयासै नों? नङा आयै, थांगौमोन। नोंसोर गासैखौबो खुलुमगौमोन, नोंसोरखौ सिबिगौमोन। नाथाय आयै, आङो हराव जा लोमजाबाय, हरखाबैनो जा लोमजाब्रबबाय। दाबोसिम देहाखौ मोजां मोनाखै। आं बेनिखायनो थाङासै आयै। खर' गिदिंनानै दङ, उन्दुनानैसो दङ। बेनिखायनो आङो थांनो हायैखाय मबाइलजोंनो नोंखौ सिबिहरबाय आयै। इसा, आइसा, एथ' बोसोर जाबाय। माब्लाबाबो मादार्स डेआव नोंनि खुगानिफ्राय आं बेफोरबायदि सोदोब खोनाफेराखैमोन। जेब्ला बोसोराव खनसे मादार्स डे फैयो, गोसोआव सानबाय थायोमोन आं, आंनि फिसाया मादार्स डेखौ मोनथियोना मोनथिया? बिमाखौ खनसे खुलुमनो, बिफाखौ खनसे खुलुमनो माब्ला खुलुमगोन आंखौ माब्ला मान होगोन आंनि फिसाया? माब्ला आंनि आथिं हमगोन मादार्स डे होननानै आं बे दिनखौ नेबाय थायोमोन। नाथाय आं सानसेबो मोनासै जेब्ला नों आंनि न'आव दङमोन सिख्लायै। सानसेबो मादार्स डे होननानै नोंजों आथिं हमजानो आं मोनासै। नाथाय नों दिनै आंखौ
खाथियाव नङा मबाइलजोंब्लाबो आंखौ नोङो हेपि मादार्स डे लाभ इउ मा होननानै बुंहरबाय। आं जोबोर गोजोननाय मोनदों। नों माथो दाना बिराद रोंबायना? नों दासो बिराद रोंबायना? आयै, आं मादार्स डेखौ एसेबां गुरुत्त होआमोन, नाथाय बेबारनिफ्राय आङो गुरुत्त होनोसै। आयै, नों बायदि सासे आंबो हिन्जाव जाबाय आरो सासे गथ'नि बिमा जाबाय। आंनि खर'आव दासो मोनफा मोनफा बुजिनायफोरा हाबलांगासिनो जे सासे बिमाया सासे फिसाखौ लानानै बेसेबां सिमां थायो, थांखि थायो, बेसेबां खस्थ' भुगिनो गोनां जायो। सासे बिमाया सासे फिसाखौ खांनायाव माबायदि सैसोनो गोनां जायो, खस्थ' भुगियो, बेखौ आं दा मोनबाय, आं दा बुजिबाय। आंनि फिसाया आंबो सिबिदों दिनै, बेनिखायनो आयै आंबो नोंखौ आयै गोदो सिख्ला समाव नोंनि फंसेबो खोथा मानियासैना आयै आङो। नों एथ' बानजायोमोन, नाथाय आंथ' फंसेबो मानियामोन ना। एसेबां अख्रामोन आं, एसेबां गाज्रिमोन आं। दासो आयै, नाथाय बे समखौ दा बहा मोनफिननो? दे आइ, नों लोमजादोंबा आराम खालामदो, दोनथ'नोसै। नङा माथो, दिनै मादार्स डेथ' आरो आंबो बावनानैसो दङमोन। आंहाथ' आरो मा मादार्स डे जानो? आंहालाय बे संसाराव ना बिमा दं, ना बिफा दं, ना सोर दङ? रावबोआनो गैया। बे संसाराव आंगो होननानै रावबो गैया आंहा। आंनि दिनै बिमा थानायमोनबालाय हयथ' आंबो दिनै बिमाखौ आथिं हमनानै खुलुमनो मोनगौमोन। आंनि फिसाजा जेरै आंखौ सिबिहरदों बेबायदि आंबो सिबिनो मोनगौमोन। सिबिनायाथ' गोजाननिनो खोथा, आइनि महरा माबायदि गोसोआवनो गैया। आं दिनै जेसेबांखिनि रोङो, जेसेबांखिनि बुजिगौ, बिमा थानायमोनब्ला हयथ' आरो बेनिफ्राय बांसिन आं बुजिसिननो गोरों जागौमोन खोमा, गियानिसिन जागौमोन खोमा। संसाराव आंबो सासे मोजां मानसि, बयजोंबो मुंदांखा जागौमोन खोमा, जेब्ला बिमा आंनि थायो, आंखौ बुजायो, आंखौ फोरोङो। नाथाय आंहाथ' सोर दं? रावबोआनो गैया। बिमा बिफा गैजायैनि दुखुआनो आलादा। जायफोरा बिमा बिफा गैजाया बिसोर दिनैनि दिनाव बेसेबां खस्थ' मोनदों, जायफोरा बिमा बिफा गैया बिसोरसो मिथिगौ। आरो जायफोरा बिमा बिफा दं बिसोरो जिउआव जेब्लायबो मिनि खुसि बिमा बिफाजों आलो गोजोन संसार जालांथों। आरो मा बुंनो दिनैनि मादार्स डेआव? जायफोरा बिमा बिफा दं दिनै बिसोरो मिथिगौ, बिसोरो मोनदांदों दिनैनि रंजानायखौ। आरो जायफ्रा बिमा आरो बिफा गैजाया बिसोरो दिनैनि दिनखौ मोनदांदों, बिमा बिफा गैजायैनि दुखुआ बेसेबां गोसा। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। गाबोन फैफिनबावसिगोन। गासैबो नेनानै थादो गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ, ना मा होनो? प्लिज लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबावगार।